Hello लोगोफोर खुलुमबाय दिनै आं मोनसे स्पेशल भिडिअ लानानै फैदों बे स्पेशल भिडिअ माने बियो मोनसे जास्ट मोनसे टपिकनि सायाव आं माने सावरायनोसो नागिरदों आरो नोंथांमोनजोंहाय अनानै नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम खोनासं माबा मोनसे इम्पोर्टेन्ट बाथ्राफोर मिथिनो थाखाय हागोन आं बेखौ आसा खालामो मानो होनना बुङोब्ला बे टपिकआ जाहैबाय दिनै भिडिअनि टपिकआ आब' पुजिनि जेनाखि सैमाया थैबायना सैमा थैनानै बिथाङा बिनि थैनायावहाय बेखौ रेसपेक्ट खालामनानै ना पुरा बेखौ सासे मानसिजों समान बेखौ रेसपेक्ट खालामनानै बियो आर'नाइ गानहो हरदोंमोन थैनाय समावहाय दा बेखौ लानानै माखासे मानसिफ्रा माने कन्ट्रभार्सि खालामनो नागिरदों माने माखासे कमेन्ट होदों आरोना आङो ओरैबो सापर्टआव बुङा खिन्थु आं नैबेनि सोमोन्दैसो बुंनो नागिरदों जे गांसे आर'नाइया जोंनि बर' हारिनि थाखाय बेसेबां भेलुएबल बुस्थु बियो माने गांसे आर'नाइया जोंनि बर'फोरनि थाखाय बेसेबां गोनांथि बुस्थु बा बेखौ जोङो बेबायदि खामानियाव बाहायजाथावगौमोन ना बाहायजाथावामोन ना बेखौ आङो बेनि सोमोन्दैसो बाथ्रा बुंनो नागिरदों बियो लाजि फोनांनाय जादों नामा गोबाङा बुंदों माने लाजि फोनांनाय जादों बियो मोजां जायाखै पुजिया निमाहा बिनांगौ भिडिअ बानायनानै निमाहा बिनांगौ बेबायदि गोबां बाथ्राफोर ओंखारदों आरो दा आङो बिनि सायाव बारा बाथ्रा बुङा आङो बिनि सायावसो बाथ्रा बुंनो नागिरदों जे गांसे आर'नाइया जोंनि हारिनि थाखाय बेसेबां गोनांथि बुस्थु ना अके आङो बेवहाय आब' पुजिनि बे पस्टआव सैमा थैनानै जेनाखि बियो फेसबुक पेजआवहाय पस्ट होदों बे पस्टआव जेसेबांनाखि कमेन्ट्सफोर दं आं बे कमेन्ट्सफोरखौ गासैखौबो फरायजोबदों आरो फरायजोबनानै गासिबो माने मेक्सिमाम ना 100आव 98 बेबायदि 98 बा 97%आनो गासिबो मोजां बे पजिटिभजों बुंहरनाय गोजा आरोना माने रिप ना बेबायदि दुखु मोननाय फोरमायनाय बेबायदि गोजा खिन्थु बेवहाय बांसिन कमेन्टआव माने आब' पुजिखौ बेयाव गाज्रि जादों उमुक बेबायदि आर'नाइ होनाया मोजां जायाखै बेबायदि बाथ्राफोर ओंखाराखै आरोखि खिन्थु माखासेया बुंहरदों बियो बिराद गाज्रि जादों बिथांमोना सासे माने गियानि बुजिनो हानाय गावनो गाव सासे व्यक्तिया माबोरै बेबायदि खामानि मावथाव जागौ होननानै बुंदों दा आङो नैबेखौ मेनसन खालामनो लुगैदेरदों माने बेयावनो जोंथ' सिनायलायखायो जोङो एकदमबारे खाथिनिनो मानसि सोमदोन बरगयारि ना बसुमतारी जायखिया सोमदोन बरगयारियानोमोन खोमा जोङो सिनायलायखायो बिथाङा कमेन्ट खालामनायावहाय कमेन्टखौ ओरै खालामदों बिथाङा माने आब' पुजिया भिडिअ बानायनानै निमाहा बिनांगौ होननानै बुंदों आरोखि बिराद हारिनि बेबायदि इसिबां माने गोनांथि बुस्थु जेनाखि हारिनि थाखाय अनार ना जोंनि हारियाव गिदिर मानसिफोरखौ अनार खालामो ना आर'नाइ गानहोनानै बेबायदि बुस्थुखौ लानानै मानो बेबायदि खामानियाव बाहायदों सैमानो मानो बेबायदि गानहोहरगोन होननानै कमेन्ट खालामदों आरो बेयाव सासे मानसिया ओरै बुंहरदों सासे पजिटिभै बुंहरदों सासे माखासेया एसे नेगेटिभ पइन्ट अफ भिउजों लानानै बुंहरनाय बायदि जाबाय माने एसे खायसे राग जोङो नालाय एकदमबारे खनसेनो राग जोङो आरोखि बेबायदि नङा जोङो पजिटिभ जानांगौ जेब्लायबो माने दा ओरै बुंहरदों मोनसे इण्डियान आर्मिफ्रा ना इण्डियान आर्मिनि सैमा दं इण्डियान आर्मिनि सैमायाव बिसोरो सैमाफोरखौ बिराद रेसपेक्ट खालामो माने बिराद रेसपेक्ट खालामो बिसोरो मानसिया जेरैबायदि रेसपेक्ट मोननांगौ ना गिदिरफोरा बेबायदि सैमाखौबो रेसपेक्ट खालामो गुबुन बाथ्रायाव बुंनो थाङोब्ला बिसना सैमायाबो रेंक दङ आरोखि माने रेंक खालामलाङो बिसनाबो सैमाखौ दा जेन'बा जोंनि जबानो जाबाय इण्डियान आर्मिनि जबावनो होन बिसना रेंक जालाङो स्टार बारायलाङो नंगौ नङा बेबायदि आरोखि दा सैमानाबो इण्डियान आर्मिनि जेनाखि बे बिसनि सैमाया बिसनाबो रेंक बारायलाङो
औ ओमफ्राय बिसोरो माने सैमाया जेब्ला थैयो सैमानि थाखाय बिसोरो बिराद माने कन्डलेन्स खालामो बेनिफ्राय इन्डियान आर्मि बा इन्डियान फ्लेग ना फ्लेग बिसोरनाव फाननानै हरो माने बिसोरो थैयोब्ला सैमाया थैयोब्ला बे सैमाखौ इन्डियान फ्लेग ना हारिनि थाखाय खामानि मावबोदों नालाय सैमाया दा बिनि थाखाय बिसोरो माबायो आरोखि माने इन्डियान फ्लेगखौ बाहायो बिसोर इन्डियान आर्मिया बेबायदि सिस्टेम दं बिसोरो अनार खालामो आरोखि अब्ला आङो मोनसे बाथ्राखौ बुंनोसै बेवहाय हिन्दीयाव मोनसे बाथ्रा दङना शर्म और ठंडा जितना महसूस करता है उतना लगता है होनना बुंनाय दं आरोखि माने लाजिनाय बा गोजांनाया जेसेबांनाखि नोङो मोनदाङो इसिबांनो मोनो माने आं बेखौ बुंनायावहाय मोनसे बाथ्राखौ गोसोखांदेरबाय जे बिरबल आरो आकबरनि मोनसे सल' दङना बे सल'आवहाय सल'आ गुबुन गुबुन रोखोमै दं खुगा सल'सो नालाय बेयो अब्लाबो बे बाथ्राजों जोङो बेखौ रिजायनो हायो बाथ्राया जाहैबाय खानाय सिंग्रा ना मा होनो खानाय सिंग्रा ना मा सासे बेबायदि आरो बिसोरो बे आकबर राजानि फिसाजोआ बैसो देरब्रेनानै ओमफ्राय बैसो देरब्रेनानै हाबा हरनो माने उसुबिदा जायो आरोखि ओमफ्राय बेखौहाय बिजामादै नांगौनि थाखाय बेबायदि मोनसे मिटिं लिंनानै मोनसे गुसुथार दिनावहाय बेखौ हरसे मानि गोजोम होनानै थाहोयो नालाय गोजोम होनानै थाहोनानै दा बै मानसिया खानाय सिंग्रा होनना आं मिथिनायाव खानाय सिंग्रा मानसिया माब्रै एफा थान्दायाव बियो थानो हाखो हरसे मानि गोजोमनानै दा बे बाथ्रायानो जाहैबाय नोङो थान्दा आरो लाजिनाया जेसेबांनो मोनदाङो एसेबांनो मोनो आरोखि माने बियो बे गोजांनायखौ महसूस खालामाखै माने बै खानाय सिंग्राया ना आंना टारगेट दङ ना आङो उमुगनि फिसाजोखौ मोनथारनांगौ बेबायदि आरोखि ओमफ्राय माबाया जाहैबाय बै हाजोआव मोनसे बाथि जोंनाय लाइट जोंनाय नुहुरदो जाहैदों बेखौ नायनानैनो बियो गावनि गोजांनायखौ बावगारो दा बेबायदि आरोखि आङो बे बाथ्राजों मा बुंनो नागिरदों मिथिगौ ना नोंथांमोना बुजिनो जानो हागौ माने जोङो जेसेबां सानो ना जेनेबा पुजि बसुमतारिया बेबायदि खालामबाय गाज्रि जाबाय बिराद गाज्रि जाबाय बियो एकदमबारे निमाहा बिथारनांगौ हारिनि थाखाय बिराद अपमान जाबाय बेबायदि नोंथांमोना बेबायदि सानथारोब्ला अख्रा जाथारोब्ला माने बेबायदि जागोन आरोखि माने बे नेगेटिभ गोसोआव फैबाय थागोन खिन्थु ओरै सानदोलाय जों सैमाया बिराद पुजिनि सैमाया बिराद माबामोन आरोखि बुजिना सैमामोन ओमफ्राय बिराद अनोमोन ओरैबायदि अनोमोन बा फिसा बायदि अनोमोन आरोना दा बेनि थाखायनो बियो सासे गावनिनो फिसा हिसाबै ना बेयाव बुंखायोमोन आब' फुजिया जे बै आदाखौहाय माने बै एक्टरा आरोना बिनि फिसायखौ बाबा बा गावखौ बिमा हिसाबै सैमानि बिमा बा बेखौ गावनि हौवाखौ माने सैमानि बिफा होननानै माबायोमोन आरो सैमायाबो बुजियोबोमोन नोमफायालाय होनना बुङोब्ला सैमायाबो बुजियो आरोखि दा आब' फुजिनि साननाया बेनो बियो माने रेसपेक्ट होदों आरोखि गावनि फिसा असे बायदि बियो सैमाखौ खालामदों बेनिखायनो बियो आर'नाइखौ हरदों गुबुन जेबो बाथ्रा गैया बियो बिराद रेसपेक्ट खालामो सैमाखौ बिराद अनोमोन गावनि फिसा बायदि अनोमोन बेनिखायनो बियो हारिनि देरसिन जेनाखि अनार बेखौ हरनाय जादों आरोखि दा बेयाव गुबुन जेबो बाथ्रा गैया गोबां मानसिफ्रा नेगेटिभ पइन्टआव लांदों माने आंखौ जेनेबा जेबो माबा बुंनाङा आरोना आङो बेखौ जास्ट माबादोंल' ना रिजायदोंल' आङो स्ट्रंलि आं बुंनो साना मानो होनना बुङोब्ला आं स्ट्रंलि बुङोब्ला माने माखासे नेगेटिभ कमेन्टफोरबो फैनो हागौ नोंथांमोननिफ्राय आङो बेखौ सानो आरो बेनिखायनो आं जास्ट पजिटिभ लामायाव थानो लुगैयो आरोखि बेनिखायनो
दा नोंथांमोना मा सानो बियो नोंथांमोननि साननाय बा आंनि साननाया आंनि आलादा आरोना बेवहाय जोङो बे फंसे बाथ्राया ओरैबो जायो बुंनो थाङोब्ला हारिनि थाखाय जोंना देरसिन सिनानो आर'नाइ ना जोङो सोरबा आलासि फैगोन सोरबा हारिनि थाखाय बिराद गिदिर अनार मोनगोन ना जेन'बा हारिनि थाखाय माबा मोनसे गिदिर देरहाना फैयोब्ला आरो सोरबाफोर मानसि गिदिर ना लिडार बर' हारिनि लिडार बा गुबुन हारिनि लिडारा बर' हारियाव फैदों अब्ला जों बिराद गिदिर अनार होनानैहाय आर'नाइखौ गानहोनाय जायो ओमफ्राय दा बे आर'नाइखौनो आब' पुजिया सैमानो माबाना हरदों बियो बेखौ एसे नेगेटिभ पइन्ट लानानै बुङोब्ला नेगेटिभैनो थांगोन पजिटिभ पइन्ट लानानै बुङोब्ला पजिटिभैनो थांगोन बेनिखायनो जों बेसेबां बियो जानो थांखाबाय ना बियो जानो थांखाबाय जोङो थांनाय बुस्थुखौ आरो मा बोखांफिननो हाबावनो दा जोङो बेखौहाय इसेबां महसुस खालामबाय थानांला जेरैहाय आं बुंदोंमोन साराम और थान्दा जितना महसुस करता है उतना लगता है होननाय बायदि आरोखि ना जेन'बा जों बेखौहाय महसुस खालामबाय थानांला जोङो जा जाना थांबायसो बियो बा थिगानो जादों बा एसे गोरोन्थियानो जाबाय जानो हागौ अब्लाबो बियो जाना थांबाय जों बेखौहाय कन्ट्रभार्सि खालामबाय थानांला कमेन्टफोरनि गेजेरजों कमेन्टखौबो एसेबां गाज्रि कमेन्ट लिरनांला जानांगौ जुदि गोरोन्थिथारब्ला ना हारिनि गिदिरफ्रा बुंगोन आरो बिथांमोना निमाहाखौ लागोन आङो बुङाखै जे निमाहा लाथारनांगौ नाथाय रेसपेक्ट होनानैसो बिथांमोना खामानिखौ मावनायखाय आङो जेबो बुंनो साना मानो होननानै बुङोब्ला बिसोरो गावनि फिसा बायदि अनो मानसि हिसाबै बिसोरो बेखौबो रेसपेक्ट होयो जानाय लोंनाय ना थानाय जानाय उन्दुनाय बिसोरो मानसि हिसाबै गावसोरनि फिसा हिसाबैनो बेखौहाय फुजिखायोमोन सैमाखौहाय दा बेनिखायनो बिसोरो बेखौ खुनु नेगेटिभ लाजि फोनांनो हारिनि थाखाय बे अनार ना आर'नाइखौ लाजि फोनांनो थाखाय बिसोरो खामानिखौ बाहायाखै बिसोरो रेसपेक्ट होनानै गावसोरनि सैमाखौ जेनेबा रेसपेक्ट होनानैसो माबादों आरोखि जेरै इण्डियान आर्मियावहाय इण्डियानि इसिबां गिदिर फ्लेग ना बिराद अनार हाई अनार बियो इण्डियान फ्लेगा दा बेखौ सैमानो फानना हरो बिसोरो हारिनि थाखाय बेसेबां बिसोरो रेसपेक्ट खालामो सैमाखौ नोंथांमोना नायोब्ला भिडिअनि गेजेरजों गोबां मिथिनो हायो आरोना सैमाफोरखौ इण्डियान आर्मियावहाय बेसेबां रेसपेक्ट खालामो अके लोगोफोर आं बारा गोलाव बुंनो साना भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै अके लोगोफोर गोजोन्थों